रुजुमनो आं गासैथिंबो आंहाल' जारला न'खराव सोरबा लोमजायो बेयावबो आंहासो थैफ्राम न'खराव आलासि फैयो बेयावबो थैफ्राम आंनो मावनानै जाहोनाङो हनै न'खरनि मानसिया सोरबा जेलाव थादों बेखौबो आंनो होसो गासैथिंबो आंनो बबे मोनसेथिं मा खालामनो जालायलायो आं एखनबा हनै दाबो न'खराव एसेबां गिदिर समयसा जानानै थांबाय बिजावजालि हिन्जावा जेलाव दंहैयो आरो बिथिं बेराफारसे बिबोनां हौवाया बहा दंहैयो खबर गैया दा बिबोनां हौवाखौ नागिरनो ना बिजावजालि हिन्जावखौ खबर लाहैनो हारसिं मानसि जेनेबा बेथ' जेबो नङा न'खरनि मानसि खैफोदाव गोलैनानै दङ खैफोदनि समावथ' आंगोखौ मानसिया बयबो नागिरखायोना दाथ' आंनि आखायावबो थाइसेबो रां गैया दाथ' र' आं बेखौ नायनो होननानै ओंखारबोबाय सिबाय मानसियाबा माबोरै दङ ओरैनो खोनाखायो जेलाव थानाय मानसिफोरा उदै बुंजासे ओंखाम मोनजाया होननानै दा आंखौ फैदों होननानै मिथिब्लाथ' बियो आंनिफ्राय माबा नङा माबा मोनसेबाबोथ' जानो लुबैथारगोन ना दा आंनि आखायाव थाइसेबो फैसायानो गैया आं माबोरै लांनो आरो बिनि दुखुखौ आं बोरै नायना थानोलाय आं जोमैनो थाखाय जाग्रा लांनो हायो हाया बेफोरजों खोथा गैला जोमैखौ आं खनसे नायनानै फैनोसै मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो आंनिनो बिजावजालि आं गावखौबो मोजां होननानै दुगा खालामनानैबो लानो हाया बेखौ गाज्रि होननानैबो आं बेखौ गारनानै दोननो हाया सानसे सम बयखौबो मानसिनो नांगौ जायो हनै मालाय देलायलाय बहा थांनो नागिरदों बेलाय बा सोरांस्रि देलायलाय बहा थांनो नागिरदोंहाय ए नोंसोर माबा आं जोमैखौ जेलाव नाहैनो होननानै ओंखारबोदों सि खामानि मोनासै आरोना नोङो मावनो बेखौलाय मा होननानै नायनो थांनो ओंखारबोखो नोंलाय गावनि गथ' बुथारग्रा हिन्जावखौनो नायनो थांबावसिगोन नोङो मालाबा नोंनि फिसाखौबो बुथारना होगोन बेबायदि मानसिखौनो नाहैबावो नामा नाहैनाङा नङा ददे आरो दाउखा बेबायदि साननो नाङा मानसिखौ गाज्रि होननानै गारनानै दोननो नाङा गाज्रि मानसिखौ जोङो मोजाङावसो लाबोनो नाजानांगौ बेलेगखौ बेलेग मानसिखौ आं निमाहा होनो हागौ रायलायनो हागौ थेवबो बे जोमै होननायखौ आं नायनोनो हाया बिनि नाम खोनाबानो थिखिनियाव थिं थाङो आंहा रागाया आरो जोंहा हौवाया माथो जोमैखौ सख'ना लाबोबायनो सोर खोन्थाखो बे बोरै जानो हागौ जोमैया जेलावनो दङ बेखौ रावबो सख'नानै लाना फैयाखै आरो जुदि सोरबा सख'नानै लाना फैदोंमोनब्लाथ' बियो न'आव थांथारगौमोन ना बिराद अनो माथो नोंबो बिराद अनो सैमा बायदि खालामजायो नोङो सम मोनसे आरो गावनि फिसा बुथारग्रा हिन्जावखौनो नोङो एसेबां अननो ओंखारबायना जेलाव थांना नाहैलायनो नागिरदों औ गाज्रि मानसिखौनो फिसा बुथारग्रा हिन्जावखौनो आं नायहैगोन आरो जुदि नोंसोरबो नायहैनो होननानै सानोब्ला आंजों थफानो हागोन आंनि नोजोराव मोजां गाज्रि धोनि दुखिया गोसोम गुफुर दंजानाय गैजायै गासैबो एखे दरे आरो दाउखा मानसिनो सम मोनसे खाना लेंग्रा बबा गासै मानसिखौबो नांगौ जायो बेनिखायनो आङो रावखौबो मुगैगारा रावखौबो नायख्लेङा आंनो गासैखौबो नांगौ दे थांना फै दे बिदिब्लालाय नोंसोरो बहा थांनो नागिरदों नोंसोर थांबाय थाबानो जाबाय ओइ दाउखा जोमैया जुदि जेलाव दङमोनब्लालाय बै लावगियालाय जोंखौ बोरै बुंनो हाखो नोंनि हौवा आंनि हौवाया जोमैखौ लाना बेरायगासिनो होननानै मालायनि खुगानि रावखौबो फोथायजोबनो हाया जों गाव गावनि मेगनजों नुवागौ मानि थौ जों जोंनि हौवाखौ नागिरलांनि जोमै नों बेबायदि हालोदाव दङ जोमै नों बेबायदि हालोदाव दङ होननानै आं नोंखौ सानाखैमोन दिनै नोंखौ बेबायदि अबस्थायाव नुनानै आंनि बिखाया गावदों जोमै नों मानो एसेबां गिदिर दाय मावनानै लाखो नोङो दिनै गोसोखौ एसे हमथानायमोनब्ला एसे सैथो लामाजों थाबायनो सोलोङोमोनब्ला नों दिनै बेबायदि ड्रेस गाननो नांनाय नङामोन
नोंनि आखाइया दुरुजों खाख्रबनानै दोनजानाय नङामोन। जोमै, नोंनि अहंकारानो दिनै नोंखौ बेबायदि हालोदाव लाबोबाय। ओइ जोमै, नों माबोरै दङ? जोमै, नोंजों खनसे रायलायलाय। सोरांस्रि, आंनि गोसोआथ' दहायनिफ्रायनो नोंजों रायलायगासिनो, नाथाय आंनि खुगायासो गेवाखै। बिखागावबो खुगा गेवा होननाया बेबायदि जानानै दं आं। सोरांस्रि, नों आंनो जाग्रा माबाफोर लाबोदों नामा? माबाफोर लाबोदोंब्ला हरदो ना, आं जाग्रोनोसै। लाबोदो ना, आंनो दौनानै होफैदो। आंहाथ' आखाइया खाजोबजानाय ना, आं जानो हानाय नङा। लाबोदो ना सोरांस्रि, मानो खोनासंबाय थादों? देरि खालामखो, लाबोदो, दौफैदो आंनो। आयै जोमै, नोंनि खुगायाव दिनै बेफोरबायदि राव खोनानानै आंनि बिखाया बायफ्लेजोब्बाय। आगै जोमै, गाज्रि दा मोनसै, दुखु दा मोनसै। आंनि आखायाव थाइसेबो फैसा गैयामोन, बेनिखायनो आं नोंनो जेबो जाग्रा लाबोनो हायासै। थाखा फैसा गैयाब्लाबो गोसोखौ हमथानो हायैयाव नोंखौ आखाइ खालि नायनो फैबाय आङो जोमै। सोरांस्रि, मानो आखाइ खालि फैखो नों? सिनाय मोननाय दखानफोरनिफ्रायथ' नोङो बाखिब्लाबो लानानै फैनो हायोमोन ना? सरि जोमै, गोसोआवनो थायासै बेफोरो। जागोन, आं गाबोन जेरैखि जायाब्लाबो नोंनो जाग्रा लानानै फैगोन। सोरांस्रि, नों आंखौ बे जायगानिफ्राय दिरुननानै लांदो। आं बे जायगायाव थानो हाया हारसिं। आं बेयाव माबोरै दङ आंसो मिन्थिसिगौ। उदै बुंजासे ओंखाम जानो मोनाखै आं, दै नांगौखिनि लोंनो मोनाखै आं। ओंखाम दै गासैखौबो आद्रा मोनजागासिनो, मोनलोंगासिनो। आयै जोमै, नों दाबुंसै, दुखु मोनबाय आङो। औ, आरो ना, हराव जोबोद गरमजों उन्दुनोनो हाया, फेन गैया, आरो जा थाम्फै। आखाइखौबो खाख्रबनानै दोनदों। थाम्फै अरजा अरजा उन्दुनाङो। थाम्फै अरनायफोरा जोबोद मानो, खुरनोबो हाया। बेबायदि अबस्थायाव दं आङो। जागोन जोमै, आं नोंनो गाबोन गासै सुबिदाखौ होफैजोबगोन। आं गाबोन थाम्फै खारग्रा गुड नाइटखौ नोंनो होफैगोन, आरो नोंनो गाबोन जाग्रा आं थाइनैसोब्लाबो लानानै फैथारगोन। दे जोमै, बारा रायलायबाय थानोबो हानाय नङा। आं थांनोसै नामा? आं गाबोन लोगो हमफैबावगोन नोंखौ। सोरांस्रि, मानो थांनो बुंखो? नों दिनै आंजों बेयावनो थाफा। एसेबां गिदिर हल रुमाव आं हारसिं थानो गियो। नोंखौ लोगो मोननानैसो आं एसे मिनिदों, नङाब्ला आं बेसे होख्राव होख्राव गाबो। आरो जुदि नों आंजों थानो हाया होननानै बुङोब्ला आंखौ लांफा नोंजों। सोरांस्रि, गोथां थानायावनो आंनि दायनि थाखाय, आंनि गोरोन्थिनि थाखाय आं साजाखौ मोनखाबाय, आरो थैना थाङोब्लाथ' आं बेसे साजा मोनगोन। आंनि थैजों जोनोम होनाय फिसाखौ आं बुथारनानै लाफ्लांबाय। दा आं माबोरै थानो? सोरनि मोखांखौ नायबावनो? दासो मोथो मोथो मोनोसै। बै समाव रागाजों आं गावखौनो हमथानो हायाखैमोन। आंनि रागाया आंनि फिसाखौनो जानानै लाबाय। टाइम गैला, टाइम गैला। दसेल' रायलायनो होदोंमोन ना, मानो एथ' गोबाव रायलायखो? ओंखारदो, ओंखारदो। थादो जोमै, गाबोन फैफिनसिगोन आं। सोरांस्रि। जाबाय जाबाय, बेयाव गाबनानै दिन्थिनाङा, रावबो नायग्रा गैया। लखबाव हाबहैदो थौ। आयै, जोमैखौ नायनो थांनानै आं गोसोखौनो बोरैबा मोनबोनानै दङ। बेसेरा गोबां आफुथि खोन्थादोंमोन। आं खाफालनि खावरिया जोमै, नोंखौ जेबो सहाय होबोनो हायासै। आं गाबोन थांगोन, जेरैखि जायाब्लाबो आं गाबोन नोंजों नुजाहैथारबावगोन। आं दिनै जोमैखौ नायनानै दुखु मोनबोबाय। जोमैनि दिखार नांनायफोरखौ आं मिथिबोबाय। दा आं बेफोर बाथ्राखौ सोरनो खोन्थानो? सोरबा सासेनो खोन्थायोब्लाबोथ' एसेब्लाबोथ' रेजें जागोन ना। आं
आइनोनो खोन्थाहैनिदां आइनो खोन्थाब्लाबो आइयाबा खोनासंगोन ना सङा आइयाबोथ' दुखु मोननानै दङना बिखौ गावनि फिसौखौ बुथारना होनायनि आइयाथ' खोनासंखानाय नङा सोरनो खोन्थानो देरहानो खोन्थाराबाबोथ' मा बेनो खोन्थानायनिख्रुइ खोन्थायानो साबसिन जेयानो जाया आफाया माबा मोनसे खालामनो हागौ आं आफानो खोन्थागोन र' आफानोनो खोन्थाहैनोसै आं सोर जाखो आंसो आफा अ आइ फै माबाफोर खोथामोन नामा आइ आफा डिस्टार्ब जाबाय नामा नोंनि खामानि मावनायाव मावनो गोनाङाथ' खामानि गोबां दङ न'खरनि दुखु दाहाफोरजों मावनो दांनो गोसो जायाखै दे बेफोरखौ दोनथ'दो मा खौरांमोन आइ आफा खोथाया बेनो आं जोमैखौ नायहैदोंमोन जेलाव आं जोमैखौ नायना फैनानै हारसिं थानो हायासै जोमैनि दिखार नांनानै गाबै गाबै बुंनायफोरखौ आं हारसिं हजम खालामनो हायैयाव सोरनो खोन्थानो जानानै आं नोंनि सेरावनो फैबाय आफा आइनो खोन्थाब्लाबोथ' आइया दुखुसो मोनगोन रागासो जोंखागोन बेनिखायनो नोंनि सेरावनो फैबाय आंबोथ' दा बिनि खोथा सानथ'नो गोसो गैयामोन बेनि थाखायनोथ' न'खरा जि जानांगौ जालांगासिनो ना मिन्थिगौ आफा बेनि थाखायनो दिनै न'खरा थेर बेथेर जालांनो हमगासिनो थेवब्लाबो आफा बेबोथ' जोंनि न'खरनि सासे मेम्बार ना औ प्लिज आफा नों गोसो गोरा दाजासै आफा बुं आइ गाबनो नाङा नोंनि खोथा आं गासैखौबो मानिगोन नों मा बुंनो सानदों मा खालामनो सानदों नोंनि गोसोखौ आं सन्तुष्ट होगोन दे आइ बुं आफा जोमैया जोबोद दुखुआव दङ जोमैनि रिंदाव रिंदाव गाबनानै बुंनाय बाथ्राफोरखौ आं हजम खालामनो हायाखै आफा बियो जोबोद दिखार नांनानै बुंदों हांमा सुरनानै गाबनानै बुंदों सारांस्रि आंनो नों मानो जेबो जाग्रा लाबोआखै होननानै आफा आरो बुंबावदों बियो सारांस्रि आंखौ हारसिं दादोन आंखौ लानानै थांफा आरो बियो रिंदाव रिंदाव गाबनानै बुंबावदों आफा आंखौ हराव जोबोद थाम्फै अरो जोबोद गरम आं उन्दुनो हाया थाम्फैजों गरमजों होननानै बुंदों आफा आरो बुंबावदों आफा बियो उदै बुंजासे जानो लोंनो मोना होननानै थोजासे दै लोंनो मोना होननानै आफा बेबायदि जोमैखौ जों बोरै दोननो हागौ होनलाय माबा मोनसे खालामदो आफा जोमैनि थाखाय एसे सिन्था खालामदो ना आफा जानो हागौ बियो गाज्रि बिनि आखला नाथाय बिहाबो जोंनि बायदि उखैनाय जोंनि बायदि जिउ जों बायदि मिनिनो जों बायदि सान्थियै थांनानै थानो बेबो लुबैयोना आफा आफा प्लिज नों माबा मोनसे राहा खालामदो ना आं बेबायदि जोमैखौ नायनानै थानो हाया जागोन दे बिहामजो आं माबा मोनसे राहा लामा खालामनोसै नों थांदो थां आंखौ दसे हारसिङै थानो होदो मा जाबावगोन